सांग्रांथि जादों। डेफिनेटलि जादों। जोङो दिनै गसाइगावनिफ्राय उदालगुरिसिम गुबुन गुबुन जायगायावहाय, गुबुन गुबुन समस्थियाव आइजोफोरनि सांग्रांथिनि थाखाय जोङो मेल लादों। आरो बे माने सोमोनांथावै जे राजखान्थि दोलोनि आइजोफोरनि सांग्रांथि मेलाव ओरैबायदि लोब लोब आइजोफोर फैदों आरो बे जोंखौ गोजोननाय होदों। खारन आइजोफोरा जुदि राजखान्थि भाबै सांग्रांथि जाया, समाजखान्थि, राजखान्थि, रांखान्थि गासैबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। आरो दायो जों जि नुदों जे राजखान्थि भाबैबो जोंनि आइजोफोरा गोबां सांग्रां जाबाय अलरेडि। आरो बेनिखायनो लोब लोब फैनानै दिनै दिन्थिफैदों जे जों सोरजों दं, माबादि थांखि लानाया सैथो जागोन, बेखौ बिथांमोना गावसोर साननानै नुजाफैदों। बेनि थाखाय जों जोबोद मोजां मोनदों। जेबो गैमारा नामा? पलिटिकेल एकर्ड हिसाबै नायोब्ला, जेरै आलादा रायजो बिथारदोंमोन, दा बेयो पिस एकर्ड, लोगोसे जों बेखौ डेभेलपमेन्ट पेकेज हिसाबै नायनो हायो। खिन्थु पलिटिकेलि नायोब्ला जोंहा मर एट माने बुंनायनि जाहोना ओरैबो जाहैयो जे मोनसे हारिनि एकर्ड जानायनि सिगाङाव बे हारिनि गोबां संगठनफोर, सिभिल ससाइटिसफोर बा पलिटिकेल पार्टिसफोर, जायफ्रा बे हारिजों गोबाव सम लोब्बा लानानै दङ, बिथांमोनजोंबो खनसे खननै सावरायनानै जुदि एकर्डखौ खालामोब्ला रावहाबो बुंनांगौ थाहैया जे बेवहाय रावबो मिन्थिस्लाबाखिसै, सोरबाया बेखौहाय हारसिं 20 दिन बहाबा जिरायनानै ड्राफ्टखौ बानायनानै खालामनाय जाबाय। बेयाव बेबायदि बुंलायलायनाया फैखागोन, थाखागोन जे माबे बेसेबां बार्गेन खालामनो हाखो हायासै। बेखौ जुदि रायजोफ्राबो, हारिनि रायजो एज ए हल नङा, खिन्थु सांगठनिक मुरबिफ्रा जुदि खनसे एसे नुनानै रायज्लायलायनानै थांखि लानो हानायमोनब्ला बेफोरबादि सोंलुआ दिनै फैनाय नङामोन। बेखौथ' जों खोनायाखै। दिनै आइजोफोरनि थाथाया जोबोद गोजौआव। डाइरेक्टलि जेनेबा सोरनोबा जि जोम होनो हाबासो, सोरनोबा माबा होनो हाब्लासो, थोंजोङै साफा साफा आइजोनो माबा मोनसे होनो हाब्लासो बे जौगानायनि बाथ्रा। खिन्थु दिनै जोङो माने जिथु स्टेन्डार्ड अफ लाइफ, आइजोफ्रा साहसजों दिनै जि परिबेसाव सान्थियाव दिनै गासैबो गावनि न'नि दिनै फिसा फिसौ सामलायनायल' नङा, नाथाय दिनै रांखान्थि बिथिङावबो, हारिमु बिथिङावबो, दिनै आनखि राजखान्थि बिथिङावबो दिनै स्र' स्र' बयबो ओंखारबोनो हानायानो बिथांमोना बुंदों होननायखौ आं साना। खारन नङाब्ला दिनै आइजोफोरा बिदि फैनाय नङामोन। लोब लोब जों आसा खालामनायनि अनेक सायाव आइजोफोरनि जोङो पार्टिसिपेसनखौ नुदों। दिनै आं मोनदों मोनाखै होननायनिख्रुइ एज ए हल एरियानि जौगाथाय, हारिनि जौगाथाय, दिदोमथि, सान्थि, खौसे, बेखौसो नागिरोसै दिनै बयबो। Thank you. बुंदों रंजालि दैमारिया बर' समाजनि सासे रेजेक्टेड मानसि। आं खोनायाखै। बुंनो हायो, आंबो बुंनो हायो बिथांखौ, खिन्थु सोर मा बुङो बिथांखौ। बिथांल' नङा, इउपिपिएलनिया गासिबो बुंगासिनो। जों दिनैसिम सोरबा बिनाखौबोबाबो जों नाम लानानै बुंफेराखै, खिन्थु सानफ्रोमबो बुंगासिनो। सोर मा बुंदों आंहा बेखौ खर'सा नांगौ गैया। दिनै फेरेंगा बिथाङा गाव एनडिएफबिनिफ्राय जेब्ला बायदिसिना बिमुं होबाय, आलु गेसाव हाजिरा मावग्रा थावग्रा, बेयाव जोंबो दुखु मोननानै फंसे बुंदों। खिन्थु आदारवाइज जोंहा बिथांमोनखौ पार्सनेलि एटाक खालामनांगौ जेबो गैया। बे राजखान्थिया बिथांमोन खालामनायाबो बर'नि राजखान्थि, जों खालामनायाबो बर'नि राजखान्थि। खिन्थु बिथांमोना जिथु लेभेलाव थांनानै माखासे बाथ्रा बुंदों, बेखौ बर' रायजोआ दा दुखुसो मोनदों। आं सानो आंहा बिनिफ्राय बेयाव माने आंहा लाब जानाय बायदिसो नुदों। आङो माने राजखान्थियाव थायोब्लाबो बांद्राय दिरो गोथोरै सोदोब बाहायनानै माने बुंनो सानबाय। अनजलि दैमारिया आगोलाव जेरैमोन दाबो बिदिनो दङ आरो इयुनावबो आंखौ बेबादिनो मोनबाय थागोन। Thank you. Anjali दैमारिया नोंथांमोननि मिटिंआव गोबां मानसि सैथोमार नामा? सोर बुंदों बेखौलाय? नोंथांमोनानो नुदों, नन बिटिसिनिफ्राय लाबोनाया बिजेपिनि बेलायाव जागासिनो दङ। नोंथांमोना इन्टारभिउ लायै थां, साफ्रोमखौबो लायै थां, खना खनला थांनानै सोर नन बिटिसिनि रायजो दङ, प्लिज इन्टारभिउ ला नोंथांमोना, ओमफ्राय दिन्थिनानै हो। बे गुबुन आनखि गुबुन समस्थिनिबो नंबावा, मोनसे मोनसे समस्थिनिसो जोङो बुथुमनानै माने लानानै मिटिं खालामदों। माने सतस्फुर्तभाबै फैदों, इन्टारभिउ लाबानो जाबाय। हाग्रामानि सायाव बिरुदनि बाथ्रा बुंदोंमोन जे हाग्रामाया आइजोफोरनि मान सन्मानखौ जाबाय। दिनैनि तारिखाव बिथांनि दलजोंनो जय जानानै दिनै खामानि मावगासिनो, बेनि सायाव मा बुंनो? थांनाय बोसोर। बोसोराव आं एमपि इलेक्सनाव आं खुनु पलिटिकेल हान्जानि मानसि नङामोन, आं गेजेरनि मानसिमोन। बेनि सिगाङाव सोरबाया सोरखौबा सहाय खालामनो होबा थाङो। थांनाय बोसोरावबो प्रमद बर' बिथां आरो लरेन्स इस्लारिया आंनि न'आव फैनानै आंनि मदद बिदोंमोन। आं होनदोंमोन, थिग दङ, जोंनि संगठननिफ्राय आरो जोंनि सापर्टारफोरनिफ्राय जों बुंगोन। अब्ला बिथाङा आंखौ फिजिकेलि ओंखारनानै केम्पेइन खालामनो लिंनाय बे मथे आं थांदों। बे सनानि जिथु स्किम, बे स्किमा बिपिएफनि स्किम नङामोन, बेयो जाबाय स्टेट गभर्नमेन्टनि स्किम, बिथांमोना इलेक्सननि समाव फोसावनाय। स' बिथांमोना एलायन्सआव दं हिसाबै बिथांमोना बुंदों। आंनि स्टेन्डआ दिनैबो एखे, जे सना होगोन होननानै आइजोनो भट बिनानै जि माने मा होनना बुंगोन बेखौ इनाय खालामनाय बा जि गाज्रिब्ला दिनै आइजोफोरनो 75 रां 1 लाख होगोन होननानै भट बिनायाबो एखे दाय मोननैबो।